After look. Yes, माबायदि मोनखो? बरिया एकदम बरिया नांदों। ओमफ्राय दा साननैसो नेबावनोसै नोङो बुंदों नालाय नेक्स्ट माबानि थाखाय फैबावनांगौ होननानै स' नायनोसै दायोथ' बिराद मोजाङानो आरो नोंथांमोनहाबो नुखागोन आं भिडिअ'आवहाय ना नुबाय थाखागोन स' बे चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामोबा जल्दि साबस्क्राइब खालामना लाखादो आरो सोरबाफोर जुदि मिसुगुर बानायजानो गोसोबा जल्दि फैनानै बानायजादो ना हेल' गाइस हेल' लोगोफोर गाइस नै आङो नोंथांमोनाथ' सिनायखायो सोरखौ आङो माने आइब्रु बानायनो नागिरदों ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायनोसै दे नै मा खालामदों स' गाइस दायो आङो नै बिथांनियावहाय फैदों माइक्र'ब्लेडिं खालामजानो थाखाय आरो ना स' नायनोसै माबोरैहाय जायो नोंथांमोना दायोथ' आंना आखिनाय दंखायो ओमफ्राय नोंनि मबाइलाव आंनि गुस्थिखौ मानो बिदि फिसा जादोंथाय मोजां नुयो मबाइलाव इखौ फुगारनानै लानोसै दायो मेकआप खालामखानाय दंखायो नालाय अलरेडि बेखौ फुनांलाब्रा आं बुंजोबसै मा फुगारनानै लानो नायलाय बुंनो हाबाबो अके स' नायनोसै बिथांनि खालामनाया माने बिथाङा बुहुत मानसिखौबो खालामबाय ओमफ्राय आं फाइनालि आं दा खालामजानोसै होननानै बुं स' गाइस बिथाङा बिराद एक्सपार्ट जाबाय आरो ना माइक्र'ब्लेडिं खालामनायावहाय बे आइब्र'नि स' नोंथांमोनाबो जुदि बिथांनियाव खालामजानो गोसोबा फैबानो जाबाय आरो रिजाल्टखौथ' दा नोंथांमोना नुखासिगोन आंनिखौ खालामबा आंनिया मोजां जायोबा नोंथांमोनाबो खालामजानो फैबानो दायो बिनिखौ माने फुगारनानै बिफोरखौ देखायनोसै ओमफ्राय आफ्टार लुकखौ दाहाय देखायनोसै दे बिफोरखौ देखायगोन नै बेना माने एसे फुनदेरनाय नालाय फुनदेरखायोसोखा फुनदेरनाय नालाय फुनदेरैनि सिगां माने फुगारखांनानै बेखौ देखायनोसै आरो स' लोगोफोर बिदिखौ नायलांबाय थादे बिथांनिखौ दायो नै फुगारबाय नोंनो हिन्दी बुंदो आप लोग देख सकते हो मेरी ये रियल आईब्रो है रुकिए ये देखो गाइस अच्छा से मुसिबाय खारो ये है मेरी रियल आईब्रो और ये है मेरी फेक आईब्रो देखो गाइस रियल में आईब्रो ही नहीं है नोंनिया बिराद मोजां नुदोंलै आंनियानो असाइस जाबाय नायो गावनिया भिडिअआ आइफनानो गाज्रि जाबायबा खामना दोन दे नोंहाब्रा नों आयनाखौ खोबथेनो हादोंलाय आन्दाज माबालाय खोमोरलाय So guys, ये है मेरी रियल आईब्रो आप लोग देख सकते हो खाटिन पहला ना देख रहे मेरी रियल आईब्रो इतनी गंदी है ना देखो गाइस माने आइब्रु बानायना होगोन नालाय ओमफ्राय आंसो जाहोनांगौमोन माने बेस्रा आलासिमोन होमबाबो माने होनबा आं बेनो अननानै आं आइब्रु बानायना होगोन नालाय ओमफ्राय बियो बे आइब्रुखौ फुगारनानै बारा मोखांखौ नायाखै बोरैबा नुथारबाय नै गाइस एसे खाथियाव माने नै गाइस आंनि रियल आइब्रो आंनि मबाइलाव बोरैबा नै गाइस आंनि आइब्रोआ रियल आइब्रो आरोना बोरै नुदों नै ओमफ्राय आंनिया बिदि जासिगोन आरो जि देखायना जो हाथाइखौ होननानै आंनि हाथाइखौ जोबगासिनो माने गाइस अभी हम लोग खाने वाले हैं KFC बियो माने आंनोहाय जाहोनांबाय आरो बेस्रानो आलासियानो लावदुमबो दङ नै सिदा लावदुम ayo लावदुम इसे बे मा होनो बेलेगलै नै माथो लावदुम बेस्रा मैसुखौ लाखिनो फैदों नालाय ओमफ्रायो मैसुखौ फुगारना लाजोब्बाय गेमस्रि होननानै सिनायासै ओमफ्राय साख्रिनिबो दं ना देलै नोंनो जाजोब
शेप चाहिए या कैसी शेप का मैं बना। सो गाइस अभी मैं मेरी शेप ऐसे आउटलाइन करके ऐसे ड्रॉ कर रही हूँ क्योंकि मुझे स्ट्रेट शेप में चाहिए, तो मैं इसको ऐसे ड्रॉ करके उसको बता रही हूँ कि ऐसे चाहिए मुझे। तो आप लोग देख सकते हैं मेरे बिफोर वाला आईब्रो का चिन्ह बने थे। जाबाय गराबा माथो फुगारनांगोन ना ओमफ्राय आखिखाया ये मेरी ओरिजिनल आईब्रो। बारनि आं बिनि साउन्डखौनो गियो एसे ज्रो ज्रो मोनो दै सायो उनसुतफोराबा जाबाय दे नै नोंनि भिडिअ फाइनालि खामानिया जोब्बाय ओमफ्राय नै नायदो आफ्टार लुक यस माबायदि मोनखो बरिया एकदम बरिया नांदों। ओमफ्राय दा साननैसो नेबावनोसै, नोङो बुंदों नालाय नेक्स्ट माबानि थाखाय फैबावनांगौ होननानै। स' नायनोसै, दायोथ' बिराद मोजाङानो आरो नोंथांमोनहाबो नुखागोन आं भिडिअआवहाय ना नुबाय थाखागोन। औ स' बे चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामोबा जल्दि साबस्क्राइब खालामना लाखादो आरो सोरबाफोर जुदि मिसुगुर बानायजानो गोसोबा जल्दि फैनानै बानायजादो ना। मिसुगुर गैयिफोरा नुवाखै, बेना जा मोजां जादों, आंनिख्रुइबो साबसिन जादों। नोंना फार्स्ट नालाय आंना थार्ड जाबाय नालाय माने खनथाम जाबाय नालाय नोंना फार्स्ट नालाय दा आंना मोजां जागोन आरो नोंना मोजां जाखादों आरो मिशिन को बायना नार्सिं सुना लाबो। और ये मेरा फर्स्ट स्टेप है, तो मुझे थर्ड टाइम के लिए आना पड़ेगा। तो ये मेरा फर्स्ट टाइम का कंप्लीट हो गया और 2 बार आना पड़ेगा गाइस। इसको क्या बोलते हैं, उसको रिफिल करने के लिए। तो आप लोग देख सकते हैं। Are you satisfied? Yes, I am very satisfied. Okay. So लोगोफोर बिदिबा नै थांनो ओंखारबाय बिथाङा आरो नेक्स्टआवहाय लोगो मोनगोन दे। औ लोगो मोनगोन दे। माने जों बहुत गोबावसिममोन लोगो आं मिथिगौ नानोनो जागोन ओमफ्राय र' ओमफ्य जों बहुत गोबावसिममोन लोगो मोनलायलिया ओमफ्राय जोङो 1 year जाबायमोन नामाथाय लोगो मोनलायलायिया ना जायाखै दाख्लैसो फैदों माथो ओमफ्राय जों दिनैहाय फाइनालि लोगो मोनबाय मालाय मैसुगुरबो बानायजाबाय आंजों। स' लोगोफोर नोंथांमोनाबो बानायजायोबा कन्टेक्ट लाहरद' थाबनो नोंथांमोनाबो जुदि जोंनि मानसिया मैसुगुर लुगैयोब्ला नुवाखै जोंना माबायदि जों ओरैबायदि मैसुगुरखौ जोंखौ देलायनाय जागोन खिन्थु बेयावहाय डाइरेक्ट फिथाइया फन खालामनानै मैसुगुरखौ जुदि फुदलाबाबो जोंना खारला आरो मैसुगुरा मोखां सुब्बाबो खारनाय नंला बिदिबा थांदो बाय बाय गुड नाइट। अके बिराद सिगांलै नै गुड नाइट। बाय बाय। ओके ब्लॉगर बाय बाय। ओके ओके बाय बाय रुको, मुझे साथ में नहीं लेके जाओगी क्या?